खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 बे नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। राफेल फाइटार जेटआ भारताव सफैबाय। दिनै सानाव राफेल जेट फाइटारा भारतनि हारियानानि आम्बाला एयारबेसआव आगान होफैयो एबा लेन्डिं जाफैयो। लोगो लोगो एयारफोर्सनि गोहोआ आरोबाव बाङो आरो भारतनि गोहोआ आरोबाव बाङो। लोगो लोगो भारतारि गोहोनि रैखाथि गोहोआ बांनायजों चीन आरो पाकिस्तान हादोरा सोमोनाङो एबा गिख्रंनाङो। मानो होनोबा बावैसो साननिफ्राय मोनसे दुंहाव थासारिया चाइना आरो भारतनि गेजेराव जागासिनो दङ। राफेल जेट फाइटार सफैनाय लोगो लोगो भारतारि रैखाथि बिफाना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानो हाबावो। राफेल जेट फाइटारा मोनसे गोहोगोरा अख्रांमायाव दावहा नांनो हानाय मोनसे जेट फाइटार। जोंनि मोनसे रिपर्ट दाना नायदो। दिनै सानाव गंबा राफेल फाइटार जेटआ भारताव लेन्डिं जाफैयो। हारियानानि आम्बाला एयारबेसआव लेन्डिं जाफैयो। मख'नो गोनांदि एयारफोर्सनि चिफ गाहाया आम्बाला एयारबेसआव राफेलखौ बरायनो सहैखाना दंखायोमोन। बार फाइखिनि एयार चिफ मार्शेल आर.के.एस. भदौरियाआ राफेलखौ बरायो। रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ राफेलखौ एयारफोर्सआव सरजाबफानायाव एयारफोर्सनिसिम हामलायथि जासियो। राफेल जेट फाइटारा भारताव सफैनाय लोगो लोगो भारतारि एयारफोर्स आरो भारतारि रैखाथि गोहोआ बांबाय। राफेल फाइटार जेटखौ फ्रान्सआव बानायनाय जादों एबा फ्रान्स हादोरनिफ्राय लाबोनाय जादों। भारतारि फाइखि एबा भारतारि एयारफोर्सनि गोख्रों रैखाथि आरो भारतारि रैखाथिखौ नोजोर होनानै गं 36 राफेल फाइटार जेटखौ फ्रान्सनिफ्राय बायनाय जागोन होननानै मोनसे डिल जादोंमोन। गिबि खोलोबाव गंबा राफेल फाइटार जेटआ भारताव सफैग्रोबाय। उननि समाव आद्रा थानाय माखासे राफेल फाइटारा सफैगोन। राफेलआ अख्रांनि मोनसे गोहोगोरा दावहारु। अख्रांनि गोहोगोरा दावहारु होननानै बुंनो हायो राफेल फाइटार जेटखौ। राफेल फाइटार जेटआ भारताव सफैनाय लोगो लोगो चीन आरो पाकिस्तान हादोरा सोमखिखांदों, गिखांदों। मानो होनोबा थांनाय समफोराव भारत आरो चीननि गेजेराव सीमा जेंनाखौ लानानै दुंहाव थासारिया जाबाय थादों। राफेलआ सफैनाय लोगो लोगो भारतारि रैखाथि बिथिंखौ नोजोर नायनानै एबा भारतारि रैखाथि बिथिङा गोख्रोङै गोख्रोंसिनै गोहोगोरासिन जानो हादों। मख'नो गोनांदि राफेल फाइटार प्लेन बायदि आथिखालाव जेरावबो गैया। भारताव राफेल फाइटार प्लेनआ सफैनाय लोगो लोगो भारतारि रैखाथिया गोहोनिफ्राय गोहोगोरासिन जानो हादों। मख'नो गोनांदि बे फाइटार प्लेनआ परमाणु बमबो दैखांनानै लांनो हायो। जोबोर खम समनि गेजेरावनो सुथुरखौ सेवहांगारबो खालामनो हायो। राफेलआ जादों आथिखाल मुगानि मोनसे गोहो गोरा नेरसोन। नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड निउस 24 खौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। रादाबा एसेनोसै।